अनजलि दैमारिया सिगाङाव पार्टी पलिटिक्सआव बारा ओंखारि समाव बे जेनेबा जस्टिस फरामनि लिडार हिसाबै रायजोफोरजों एसे फोथायजायोमोन खिन्थु दिनै पुरा गावनि मुखा गानफ्लानायखौ खुलिनानै होबायना बे जे बिपिएफखा बे सिगांनिफ्राय जोंथ' अनुमान खालामो खिन्थु रायजोफ्रा मिथियामोन खिन्थु दिनै रायजोफ्रा मिथिबाय आरो दिनै बिथाङा बुंगोन बिपिएफनि जानानै बिपिएफनि ड्रेस गाननाय लोगो लोगोनो रायजोफोरनि गोसोआव बिथांनि जितु एक्सेप्टेबिलिटि बेनो टटेलि गैया जाबाय आरो बेनिखायनो दिनै बिथाङा हाबबाबो जेबो जोंनि फिल्डखौ जेबो खहा खालामनो हाया मानोना अनजलि दैमारिया हाग्रामाजों लोगो जानाय माने हाग्रामाया थांनाय 17 बोसोराव जिफोर दाय गोरोन्थि मावदों बे गासैखौबो फुनफाना लाबाय आनखि बिदाया खालामनाय जि सुक्ति बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिखौबो जिहेतु हाग्रामा महिलारिया नाकस खालामगासिनो दं जेबो गैया होनगासिनो दं गनाया होनगासिनो दं दिनै माबायाबो अनजलिया हाग्रामाजों थाफानानै बिदानि बे सुक्तिखौ टटेलि नाल एन्ड भइड खालामनाय बायदि जादों आरो बेनिखायनो रायजोफ्रा जोबोद आसरित मोनदों बे बिदाया सुक्ति खालामनायखौ बिथाङा नाकस खालामग्रा मानसि लोगो जानाय माने बिथाङाबो जे सासे प्रिन्सिपाल गैयै मानसि बे बुस्थुआ प्रमान जाबाय आरो बेनिखायनो जों गियाखै गिदिंथों गिदिंनांगौ जिहेतु गणतन्त्र देशआव गासैबो गिदिंनानै रायजोफोरखौ बुजायनो मोन्थाय दं खिन्थु जोंहा फोथायनाय दं जे हाग्रामा महिलारिनि जानानै जेसेबां जे खोथा बुंबाबो अनजलिया रायजोफोरखौ खुनुदिन कनभिन्स खालामनो हाया खारन रायजोफ्रा सोरनि उद्देश्य मा बेखौ स्पष्ट मिथिबाय सिनायबाय आरो सिनायनानै दिनै गाज्रिखौ गाज्रि होननानै गनायनाय मेन्टेलिटि रायजोफोरनि गोसोआव फैबाय आरो बेनिखायनो सिगां 17 बोसोर थाइजौ गोखैखौनो जबरदस्त थकथा खालामनानै फानफ्लाबाय थादोंमोन फाननो हाबोदोंमोन एबार खिन्थु हानाय नंले खारन रायजोफ्रा गोखैखौ गोखै होनना स्पष्ट मिथिबाय जेसेबां जि सिनि तिनि होफ्लालायनानै गथ'फोरखौ जिबायदि केपसुल गोखाखौ सायाव गोदै सिनि होनानै जाहोनानै थगायो बेबायदि थगायनो खिन्थु हानाय नंले कारण रायजोफ्रा बिथांमोननि गासैखौबो मिथिबाय बेनिखायनो थगायनो हाले आरो जों फोथायदों अनजलिया जोंनि थाखाय जेबो खहा खालामनो हाया।